बेहाय गिबि खेबनि थाखाय जे बड'लेण्ड सीएम काप 2025 बेखौ जोंनि 12 नं चिरां दुवार समाजनि सिङाव थानाय जाहा नैबे सान्थिपुर बीसीडीसीनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बिथांमोना नैबे लाइमोन गेलेग्रा गेवलां फोथाराव बिथांमोना खुंनो सिगांदों आरो दिनैहाय बे हाबाफारिया सोलिबाय। एसे सिगाङावहाय जोङो जोंनि बे बड'लेण्ड सीएम कापनि जे बेखेवनाय हाबाफारि बेखौ बेखेवनानै होबाय। दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बाहाय जोंहा गोबां जोंनि दैदेनगिरिफोर बाहाय बाहागो लानो हादों। आं बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि आङो गिबियाव साबायखर जासिगोन। जोंहा गिबि खेबनि थाखाय दिनै बड'लेण्ड सीएम काप बेखौ खुंनो लादों। बे खुंनो लानायाव जोंहा गिदिरथार मोनसे थांखि दं होननानै जों मिथिनो मोनदों जे जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा गोबां बेबादि भिजन लानानै मिशन लानानै खामानि मावनायखौ जों नुबोबाय थादों। थांनाय समाव जोंहा 2022 मायथाइयाव जोंहा ISPL मोनसे बेबादि फुटबलनि थाखाय बेखौ खुंखांबाय। बिनि उनावहाय जोंहा सन्टोष ट्रफी बेखौबो खुंखांबाय। बिनि उनावहाय जोंहा दुरान्ड काप जोङो खननै खुंखांबाय आरो खनसे खुंनो थांगासिनो दंबावो। आरो बेबादिनो जोंहा एशिया कक' चेम्पियनशिप बेखौबो जोङो खुंनाय नुदों। आरो बेबादिनो माखासे समाव गोबां बेबादि जोंनि गेलेनाय बिथिंखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बिथाङा बेबायदि खामानिखौ दिनै मावगासिनो दङ। आरो जोङो मिजिं खालामो नैबे जिखिनि जोंहा दा हाबाफारि लादों बेयो जोंनि गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निस्सय जोंनि गामि लेभेलनिफ्राय VCDC लेभेलनिफ्राय समस्ति लेभेलनिफ्राय जिल्ला लेभेलनिफ्राय आरो जोंहा बिटिआर लेभेलाव बिटिआर ओनसोलाव बेबायदि गेलेगिरिफोरखौ मोनसे गोजौ थाखोसिम लांनायनि मोनसे मिजिं आरो आसा बेखौ बिथाङा नुनानै बे खामानिखौ मावनो लादों। आरो बेखिनि खामानि मावनायनि थाखाय आङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनो आं साबायखर जासिगोन। बिटिआर सरकारनि गासैबो बिथांमोननिसिम आं साबायखर जासिगोन। जोंनि UPPL दोलोनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोननोबो आं साबायखर जासिगोन। आरो जाय नैबे खामानिखौ दिनैहाय मावफुंनो सिगांदों दिनैहाय नैबे गिबि खेबनि थाखाय जा बड'लेण्ड सीएम काप बे सीएम कापआव गासै 420टा VCDCआ बे जोंहा कापखौ जोंहा खुंनो लादों। आरो बिनिनो जोंहा 3760 टीमा दिनै बे सीएम कापआव गेलेनो बिथांमोना दिनै ओंखारबोदों। आरो जोङो मिथिबाय जे 67,680 गेलेगिरि बिथांमोना नैबे बड'लेण्ड सीएम कापआव बिथांमोना गेलेनो दिनै जानजि खाफ्रादों आरो बेखौ अनलाइन खालामनानै बिथांमोना बेबायदि गेलेनाय बिथिंखौ लांनो बिथांमोना सिगांदों। दिनैनि जागायनाय गेलेनायाव बबे गामि बा हानजाया गेलेदों? जोंहा नैबे सान्थिपुर VCDCनि जे बानजायनायाव जोंहा आमलायगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोंहा बाहाय दिनैहाय सिमला बागान रंजालि क्लाब आरो जोंहा गय बागान FC बे मोननै हानजाया दिनैहाय गिबि खेब गेलेनो बिथांमोना लादों। आरो बिथांमोन गेलेगिरि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो निस्सय आङो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव बे गेलेनायखौ मोजाङैनो लांनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। सान्थिपुर VCDCनि आन्दाराव मोनबेसे बादायारिफोर हानजाया बेहाय बाहागो लादों? आंनि दा नुनायाव गासै मोन 7टा गेलेगिरि बिथांमोना बाहाय बाहागो लानो सिगांदों। आङो मोनफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननो आं साबायखर जासिदों। बिथांमोनहा जाहाथे मोजाङैनो गेलेलांगोन आरो गावनि रोंगौथिखौ जाहाथे दिन्थिनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। देरहासारनायनि बान्था हिसाबै जोंहा बाहाय जोङो मिथिदों जोंहा VCDC लेभेलाव जोंहा जायफ्रा देरहासार जागोन बिथांमोननो 7,000 बान्था होनाय जागोन। जायफ्रा रानार्स आप हिसाबै देरहानो हागोन बिथांमोना 5,000 आरो जोंहा जाय साबसिन गेलेगिरि बिथांनो 2,000 बेबादि बेस्ट प्लेयार होनो थाखाय थांखि लानाय जादों। आरो बिथांमोनहा ट्रफिजों लोगोसे सार्टिफिकेट बिथांमोननो होनाय जागोन बेखौ जोङो मिथिनो मोनदों। आरो जोंहा BTCLA कन्स्टिटिउन्सि लेभेलाव जायफोरा दिनै गेलेगोन जायफोरा देरहासार जागोन बिथांमोनहा 10,000 नोगोद बान्था मोनगोन। आरो रानार्स आप बिथांमोनहा 7,000 बान्था बिथांमोना मोनगोन। जायफ्रा साबसिन गेलेगिरि सायख'जागोन 2,000 बिथांमोना बेस्ट प्लेयार हिसाबै मोनगोन। लोगोसे ट्रफि आरो सार्टिफिकेट बिथांमोना मोननो हागोन। आरो जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलनि जे मेट्स बाहाय जायफ्रा देरहासार जानो हागोन बिथांमोना देरहासार जाग्रा हान्जाया 25,000 नोगोद बान्था मोननो हागोन। आरो जायफ्रा रानार्स आप हिसाबै देरहागोन बिथांमोना 15,000 बान्था बिथांमोना मोनगोन। लोगोसे बेस्ट प्लेयार हिसाबै बिथांमोना मोननो हागोन, ट्रफि मोननो हागोन आरो सार्टिफिकेट मोननो हागोन। आरो जोङो नुनो मोनदों काउन्सिल लेभेलनि जे खेला गेलेनाय दा बाहाय जोंहा देरहासार हान्जानो 1,50,000 नोगोद बिथांमोननो बान्था होनाय जागोन। आरो जायफ्रा रानार्स आप बिथांमोननो 1 लाख नोगोद बान्था होनाय जागोन। आरो जाय
हानजाया थामथि बान्था आवग्रिनो हागोन बिथांमोना 50,000 नोगोद मोननो हागोन आरो जाय बयनिख्रुइबो बांसिन साबसिन गेलेगिरि सायख'जागोन बिथाङाबो 50,000 नोगोद बेस्ट प्लेयार हिसाबै मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों।